लोगोसे एक्स एनडिएफबिनि सायाव केसफोर नन हाइनेस आरो हाइनेस केसफोर दं। एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननिफ्राय मोनसे खौरां फोसावनाय जे बिथांमोना दिल्लीयाव थांनानै भारत सरकारनो मोनसे गोसोखां बिलाइ होनायनि बाथ्राखौ मख'थिदों, जेरावहाय एक्स एनडिएफबि बिथांमोननि समयसाया दासिमबो समादान जायाखै, सुस्रां जायाखै, बेसेखिनि खामानिखौ मावनानै होनांगौनि थाखाय आरो लोगोसे जे रिहेबिलिटेसन मोनफुंनाय मुंख्लं न'खरफोरनो मोननांगौनि खोथा, बेजों लोगोसे गोबां बिथांमोननि मावनांगौ खामानि दंबावो। प्लास रन्जन दैमारि बिथां सारजों लोगोसे गोबां जोबथेसालियाव गनांगौनि जे मोनथाय बेफोरो दासिमबो जाफुंसाराखै। बैफोर खामानिफोरखौ लानानै बिथांमोना गोसोखां बिलाइ हैदों होननानै फोरमायथिनानै होदों। लोगोसे जे एक्स एनडिएफबि बिथांमोना जायफोरा बैसो जानाय आरो गोसो जानायफोर दङ, बिथांमोना जे पेरामिलिटारि, आसाम पुलिस बेफोरबायदि आर्मि, सिआरपि बेफोराव थिसनथाइनि जे मोनथाय बेफोरखौबो होनांगौनि माखासे गोसोखां बिलाइयाव गथायनानै फैनाय बे बाथ्राखौ नोंथांमोना बिथांमोननि खुगानिफ्रायनो फोरमायनाय बाथ्राखौ खोनासंनानै लालांदो आरो नोंथांमोना मोन्दांथि बायदिबो कमेन्ट खालामनो हागोन नोंथांमोननि बिसारनि गेजेरजों। एक्स एनडिएफबि वेलफेयारनि आफादगिरि रजिग्रा मोसाहारि आरो आंजों लोगोसे गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारि, लोगोसे लेङाइ आफादगिरि फैनु औवारि आरो जोंनि सेन्ट्रेल टिमनिनो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननि जोंहा सोद्रोमा माथुराम ब्रह्म आरो लोगोसे सयन औवारि, जों गासै साबा दिनैहाय बे भारतनि राजथावनि हम मिनिस्ट्रिनि नर्थ इस्ट जननि एडभाइजारजों एके मिश्रखौ लोगो हमनानै जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन हिसाबै एक्स एनडिएफबि रिलेटेड माखासे इसुसफोर जोंहा थालांनाय दं, बेखौ जोङो गोसोखां बिलाइ जोङो होफैदों। आरो बेयाव गोसोखां बिलाइयाव जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर एकर्ड जालांबाय, बे एकर्डनि दफा मथे आर्टिकेल 9.2 आरो लोगोसे 9.4 आरो 10.2 बे मोनथाम पइन्टनि सायाव जोङो गोसोखां बिलाइ होदों। आरो बे पइन्टनि सायाव जोङो डिटेल्सै जोङो रायलायदों। आरो जिहेथु जोङो पिस एकर्ड जानायनि उनाव दिनैसिमहालागै जेसेबांखिनि एक्स एनडिएफबिनि सायाव केसफोर नन हाइनेस आरो हाइनेस केसफोर दं, बिनि सायाव जोङो ब्रिफिंस होनानै जों रायलायदों। आरो लोगोसेयै सिगनेटरि जोंनि फाउन्डिं प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमहालागै माने सिबिआइनि केसाव कनभिक्ट जानानै दं आरो बिनि हियारिङा दा माने फैगौ 20 नभेम्बराव जानो थांगासिनो दं। दा बिनि सायावबो जोङो बिथांनो जोङो फोरमायना होदोंमोन आरो बे फोरमायनाय लोगो लोगो बिथाङा खुब गुरुत्व सहकारे बुंदों जे बे केसखौ आङो टेकेल खालामगोन, आङो सावरायगोन आरो सरकारनिसिम आङो बेखौ होगोन आरो आंनि तरफनिफ्राय जेसेबां हायो आं बेखौ मावफुंना होनो थाखाय बिथाङा जोंनो खोथा होदों। आरो लोगोसे जेसेबांखिनि जोंहा माने सिबिआइ बा एनआइए केसाव जायफ्रा दिनैहाय हाइनेस बा न हाइनेसफोर केसफोर जानानै दङ बा दिनैहाय हियारिं जाबाय थायो, सामन जाबाय थायो, मालाबा इनकुवेरि बेबायदि फैबाय थायो, बिनि सायावबो जोङो डिटेल्सै बिथांनो जों फोरमायना होदों। आरो जोङो बेखौ खावलायदों जे जिहेथु जोंनि पिस एकर्ड जानाया बिटिआर एकर्ड जानाया बोसोरब्रै जाबाय आरो बे बोसोरब्रैयाव जेसेबांखिनि जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जेसेबांखिनि मावथिफोर दंमोन आरो बिथांमोना दिनैहाय ससियेल लाइफ इन्जयमेन्ट खालामहैबाय, सामाजिक जिबन थांबाय, गनतान्त्रिक भाबे जेरैबायदि मावनांगौ बेबायदि माने रायजो राजाजों ससाइटिजों गोरोबनानै खामानि मावबाय। दिनैसिमहालागै 4 बोसोराव जेबो माने बेबायदि अघटन जायाखै आरो बेखौ नोजोर होनानै जोङो सरकारनो जों खावलायदों, बिथांनि थ्रुयै जों खावलायदों जे जोंनि जेसेबांखिनि केसफोर दं बेखौ माने जेनेरेल एमनेस्टि होनांगौ होननानै जोङो खावलायनाय जादों। आरो बेखौ बिथाङा खुब गुरुत्व सहकारे लादों आरो बे साननैसोनि उनावहाय बिथाङा बेखौ सरकारनिसिमहालागै होनानै जेसेबांखिनि जोंनो एक्स एनडिएफबिनि जेसेबांखिनि मावनो गोनां खामानिफोर दं बेखौ बिथाङा मावनानै होगोन बा माने सरकारनिसिम अबगत खालामगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। गोसोखांलाइ होनायावथ' बे 9.2, 9.4 आरो 10.2आव जिथु लिरनाय दङ जे जेनेबा धर दा जोंखौ रिहेबिलिटेसन होनांगौ, दा रिहेबिलिटेसन होनायनि खेथ्रआव जोंनो जेसेबांखिनि सरकार तरफनिफ्राय जेसेबांखिनि सुबिदाफोर होनांगौ, जेनेबा एक्स ग्रेसियाजों लोगोसे जोंखौ जेसेबांखिनि होनांगौ आरो ससाइटियाव जों जेरखम माने सिभिल लाइफ जेफोरखौ इन्जयमेन्ट खालामनांगौ, बेयाव माखासे गभर्नमेन्टफोरनिफ्राय जोंनो जिबायदि माने सहायनांगौ, बेखिनिखौ मोनगोन आरो बेखौ होगोन आरो मावफुंना होगोन होननाय जिथु खोथा होदों। आरो बेजों लोगोसे दा जोंनि माने बे बड'लेण्ड एलेकायाव बा आसामाव जि माने धर माने बे माबा होनांगौ, साख्रि बाख्रियाव थिसननांगौ, एक्स एनडिपिखौ माने दिनै आसाम पुलिसाव माने 2% जेनेबा माबा होदों, बेखौबो जोङो डिजिपि बिथांजों रायज्लायदों, बिथांखौ बिथाङा खोथा होदों जे बेखौ मावफुंना होगोन होननानै। आरो दा टेरिटरियेल आर्मिनि थाखाय दिनै जि रेलि जाबाय थादों, जों तरफनिफ्राय बेखौ अर्गेनाइज खालामदों। आरो बे साननैसोनि गेजेरावनो जों माने पाब्लिकलि माने जों फोसावना होदों आरो एक्स एनडिपि हिसाबै जों फोरमायना हरदों, जाय जायफ्रा दिनै बैसो दङ, कुवालिफिकेसन दं, बा माने पारामिलिटारियानो जा बा टेरिटरियेल आर्मियानो जा बा फुल आर्मियानो जा, जेराव मावनो गोसो बिथांमोना बेवहाय फिजिकेलि माखासे बेयाव एग्जामफोर जायो। दा बे एग्जामफोरखौ पास खालामखांनायनि उनावहाय बा सोरबाया माने बैसोआ दंबावो, दिनैसिम मावनो थाखाय गोसो दं, बिथांमोनखौ जोङो जोंनि थ्रुयै बा माने एक्स एनडिपि वेलफेयार एस'सियेसननि थ्रुयै बिथांमोना माने जगाजग खालामनानै बेखौ मावफुंनो हागोन। बेखिनिखौ जोंनो जिहेथु सरकारा दिनै खोथा होबाय, ओंखायनो बिथांमोनखौ जों आसा खालामदों, जायफ्रा दिनै बेखौ मावनो थाखाय माने गोसो दङ, बिथांमोनखौ जोङो खावलायदों जे एक्स एनडिपिनि जेसेबांखि सोद्रोमाफोर दं, एक्स एनडिपि वेलफेयार एस'सियेसन दं, बिथांमोना जगाजग जायोबा निस्सय बेयावहाय माने सहाय जागोन आरो।